बे भिडिअ'नि गेजेरजों फोरमायनो गोसो जादों आं दिनै आंनि नोंनि जिउ जारिमिन। सुबुं माहारिनाव मोजां गाज्रि, गाबनाय मिनिनाय, दुखु खस्थ' थायो बयहाबो। गोरिबहा जेसेबां दुखु जारला दं, गोनांफोरहाबो मायबा मोनसेयाव सहाय हायै दुखु दं। गोनाङा हास्थायो गिदिर बेसाद मोननो, नाथाय गोरिबा हास्थायो फिसा बेसाद मोननो। बयहाबो थायो गावबा गावनि गोजोननाय आलादा आलादा। गावबा गावनि मोननो हाथावखौ हास्थायनायानो सुबुंनि देरसिन गियान। मोननो हायिखौ हास्थायोबोला जिउआव बेसेबा गोदोर खैफोद आरो दुखु गोसो हमथा हायैया जानो हायो। बेखायनो गावबा गावनि मोननो हाथावखौ लुगैनायानो जों गासै सुबुंनिनो देरसिन गियान। गावनि सिमांखौ जाफुंहोनो थाखायनो जोङो गोबां खस्थ' खालामनो गोनां जायो आरो गुबुननि आखाइजों आरजिनाय मायबा मोनसेखौ लानानै गाव मालाब्लाबो सिमां सुजुनो दासान। बियो जिउआव मालाब्लाबो जाफुंसार जानाय नङा आरो जेंना सोमजिखागोन। खायसे गोरोंफोरा ओरैबादि बुङो जे आं नोंनिफ्राय रोंसिन, आं नोंनिफ्राय देरसिन। बिदि बुंनानै गुबुननि फंसेबो खोथाखौनो खोनासंनो नागिरा आरो गनायनानै लानो नागिरा। नाथाय आं सानो बिखौ बिराद गिदिर गोरोन्थि आरो जिउआव माब्लाबा गावहानो बिराद गिदिर खैफोद सफैगोन। सासे गोरोंनाव गासैबो गियानानो थाजोबा आरो मोनफ्रोमबो खामानिखौनो रोंजोबा। मब्लाबा समाव बबेखौबा उन्दैनिफ्रायबो सोलोंनो गोनां जायो आरो बबेखौबा सासे रोङै सुबुंनिफ्रायबो जों सोलोंना लानो गोनां जायो। हमनानै ला सासे गोरोंआ सानफ्रामबो बाहायबाय थानाय गंसे मबाइलखौनो बबेयाव मा दं, बबेयाव मा गैया, मा खालामनांगौ बेखौनो बाहायनो रोङा, थुनो रोङा। खालि रोंगौ मा हरनोल' रोंगौ, रायज्लायनोल' रोंगौ, बेनि अनगा गुबुनखौ रोङा। बेनो नामा सोरबा गोरोंनि, सोरबा गोदोरनि रोंनाया? सासेया रोंनायखौ सासेया रोङा, गुबुना रोंनायखौ आं रोङा। बेफोरबायदिनो बयहाबो गावबा गाव आलादा आलादा गियान सक्ति मोनफा मोनफा जोंनो भगबाना जोनोमनि सिगाङावनो दानानै हरखायो। आं बेखौ मोजाङैनो मिथियो। गोसोआव साननानै लाब्लाबो गुबुननि सिगाङाव मालाब्लाबो बुंनानै दाला जे आं रोंसिन, आं रासिन होननानै। मालाबा समाव गोनाङाथ' जाखागोन। अब्ला मायबा मोनसे सोलोंनो गोसोब्लाबो, मायबा मोनसे सोंनो गोनांब्लाबो सोंनो साहस हाया जायो। माखौबा रोङैयाव। सोरबा मोजां मावग्रा सुबुंखौबो रावबो मोजां मोनजोबा आरो सोरबा गाज्रि मावग्रा सुबुंखौबो रावबो गाज्रि मोनजोबा। सासे नङा सासे सोरबा अनग्रा एबा सोरबा सोंखारिग्राया बयनिबो जिउआव थाखायो। बेखौ लानानै जों गावनि जिउखौ लोरबां खालामनो दासान। बयबो सुबुं माहारियानो सोरजोंबा अनजानाय, सोरजोंबा रागा जोंजानाय, सोरजोंबा बाहायजानाय। मोजां मावब्लाबो सोरनिबा थाखाय गाज्रि, गाज्रि मावब्लाबो सोरनिबा थाखाय मोजां। बेफोरबायदिनो थायो। मब्लाबा समावथ' गाज्रि मावनायजोंसो बांसिन सुबुङा लोगो जायो। बेनो इसोरनि माया गेलेहोनाय। मानसिजों मानसि गोरोन्थि मावलायोब्लाबो इसोरनि सिगाङाव मालाब्लाबो गोरोन्थि दामाव। सुबुंनिफ्राय गाबनानै निमाहा मोनोब्लाबो जों इसोरनिफ्राय गाबब्लाबो जों निमाहा मोननो हाया। फंसे खोथायावनो मानसिनि गोसोखौ दुखु मोनहोनो हानाय एबा बरबाद खालामनो हानाय ओरैबायदि मानसिबो थायो। जावले जावले बुंनानै नांलायग्रानिफ्राय फंसे खोथाजों
फोजोबग्रानाव बांसिन बिस थायो। मोनसे खोथा बुंनानै मानसिनि गोसोआव बावगार हायै दुखु सोनानै होग्रानियाव बांसिन पाप थायो। गुबुननि गियानखौबो जों फल' खालामनानै लानांगौ। बुंनानै फोजोबनो हायादि आंनि नोंनि जिउ जारिमिन। दिनैनि समा एसेनोसै।